सेकेन्ड र' मा होनदों नोंसोरो आं बे एन्टारटेनमेन्टखौ मा होनदों साइज गैया बाइस गैया होनदों नामा साइज गैया बाइस गैया मालाय मा जानो मालाय गोसोनि बेसे मोजां मिथिगौ नोङो मालाय हिन्जावनो बेसे सामफ्रामबो मिरामिसखौनो जाहोआ बेसे सेसा लायलाय एन्जर लायलाय जाहोबाय थायो जोंफोरनि हौवाया न'आवनो उन्दु थाबाय थायो खामानि गैथारा मालाय नों जानायानो आं जानाय होनबावलायो जोंनि हौवाफ्रा हरलाय नोंनि दरसे आंनो ओरै होननासो बिनानै जाबावो खामानि गैथारा जोंफोरनि हौवाया मालाय बेसे अनसुला मालाय बेसे गोसोनि साफा मानसि बेबादिसो जानांगौ आं सम सम ओंखायनो मालाबा ओंखाम जाबा बिनि भिडिअखौ नायैसो जायो ओमफ्राय इन्ट्रेस्टजों ओंखामानो खबनैसो हाब्रेलाङो आरोना लोगोफोर एन्टारटेनमेन्ट बायदि मानसिखौ बासिदों नोङो माबायदि हौवा मोनगोन बेखौ मिथिदों नोङो जाम्बि हिर'सो हिर' आंनि थाखाय हिर' एन्टारटेनमेन्टआ ओमफ्राय सोर एन्टारटेनमेन्टखौ मोजां मोनो जोंहा कमेन्टआवहाय खोन्थादो